नोंथांमोना फ्लिपकार्टआव मुवा बेसाद बिहरो नामा? बिहरोब्ला सांग्रां जा। बे बाराव चन्दन बेगरनि जायगायाव सफैबाय थाइसे गय फिथाइ। धेमाजि सिमेन्ट सापरिनि महत बसुमतारिया फ्लिपकार्टआव चन्दन बेगर बिहरनायाव थाइसे गय फिथाइसो सफैदों। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा होनदों आबुङै मिथिनानै लानि फै। बिदि फ्लिपकार्टआव आङो साननैसो सिगाङो चन्दन बेगरखौ अर्डार खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय बे पार्सेला दाख्लै 14 अक्ट'खालि फैदों। ओमफ्राय दा पार्सेलखौ आं गैयियावनो होनानै थांबाय न'आव। ओमफ्राय आं जेब्ला न'आव सौहैयो मोना मोना, आंथ' टिउसन लानाय मोना जालाङो। अब्ला नायहैबाय आङो, माने बेखेवना नायबाथाय माने गय फिथाइ थाइसे फैदों। माने बेयाव डिसक्रिपसनाव बै अर्डार खालामनाय माबाया लिंकआव थांनानै जुदि नायोब्ला 100 सामथिं बेगर फैनांगौ, सिड्स, चन्दन सिड, रेड चन्दन सिड। खिन्थु बिनि जायगायाव मा फैनो मोनखो नुनो मोनो नोंथांमोना नै नुगोन, बे थाइसे गय फिथाइ गोरान रान बेखौसो हरनाय जादों। बिनि उनाव लोगो लोगोनो आङो बिथांमोननि डिलिभारि जाय बय, डिलिभारि बय, बेनो कल खालामनानै सोंहरबाय जे बिदि बिदिसो फैदों, नोंथांमोना हागोन ना हाया? बे मेनेजार बिथांनोबो कल खालामदोंमोन आं फ्लिपकार्टनि। बिथाङा बुंदों माने थांनानै बेयाव जुदि रिटार्न अपसन नुवाखैब्ला, जुदि बेयाव रिटार्न अपसना जाया होनदोंब्ला बे जानाय नङा होनना बुंदों। खिन्थु बोरै जाया, बिथांमोना जुदि बेनिनो कर्मसारिब्ला, बे कम्पानिनिनो बिसोरो खामानि मावनानै जुदि बिसोरो सेलारि मोनदोंब्ला, जेरैखि सेलारिखौ मोनाखैयानो मानो, बिसोरो गभर्नमेन्ट सेलारियानो जा जियानो जेरैखि जायाखै, बिसोरथ' मोनसे पार्ट टाइम खामानि मावनानैबाबो बिसोरो माबा मोनसे इनकाम बाबो बिसोरो मोनदोंथ', माबा मोनसे जेरैबाबो खामायदोंथ'। बिसोरो मानिफ्राय मोनदों इनकामखौ? बै डिपार्टमेन्टआव मावनानैसो मोनदों नालाय बिसोरो। खिन्थु बिसोरो बिथांमोना जेरैखि जाया मानो कास्टमारखौ गोजोन होनो थाखाय माबा मोनसे रं पार्सेल फैदोंब्ला, प्रडाक्ट फैदोंब्ला, बेखौ पार्सनेल माबा कास्टमारखौ गोजोन होनो थाखाय बिसोरो माने बै मोनसे राहाखौ लानांगौ। बिसोर माने कास्टमारनि गोजोन होनो, आं बेखौनो मेसेज होनो सानो, बिथांमोना जेब्ला पार्सेलखौ माने होयो, अब्ला बिथांमोना जे पार्सेलखौ बख'नोनो होनाय जाया। अब्ला फैसाखौ लाखांनायनि उनाव बिथांमोना अर्डार जाया होननानै बुहुद नाना रोखोमनि बाहाना खालामो। स' जेब्ला पार्सेलखौ लायो, रांखौ होनायनि सिगां नोंथांमोना एटलिस्ट बख'नानैसो नायग्रोनांगौ। जुदि मुवाया बेसादा थिगैनो फैदोंब्ला रांखौ हर आरो बुस्थुआ फैयाखैब्ला दाहर, नङाबा आं बायदि बेबायदि जानांगोन। माने न' रिटार्न अपसन ओंखारगोन होननानै होनाय लोगो लोगोनो बिसोरो रिटार्न जाला होननानै बुहुद नाना धरननि बाहाना खालामगोन। दा आं बे समाव बिथांमोननिसिम थांनानै गिदिर गन्दगलबो खालामनो गोसो गैलिया। मानो होनना बुङोब्ला आं बे समाव सांग्रांथिखौ जोङो पाब्लिकफ्राल' सांग्रांथि जाथों होननानै आं बेखौल' खालामनो सानदों दा। खारन बिनि प्राइसआ अनलि 122 बिदिमोन। बिनिखायनो आङो जेबो खालामला, समनिबो बुहुद आंखाल, गोबां खामानि दङ बेखायनो। नाथाय बेखिनि राङाबो गोबां रां जायो। जोङो बेखिनि राङाबो थाइसे से राङानो ओरैनो थाबाथाय ओंखारा। बिनिखायनो बुंदों आङो जे पाब्लिकफ्रा जेब्ला अनलाइननि अर्डार खालामो, अब्ला बिराद सांग्रांथि जानांगौ आरो।